Long live, long live, long live. YTF long live, long live, long live. Tikramata long live, long live, long live. Bubagrana ideology na hamjagoy jara tini tikramata bai final rok na chung lam sago. Lam sago, lam sago. Bubagrana santana hamjagoy jara tikramata bai final rok na chung khabai khubai lam sago. Lam sago, lam sago. Bubagra ayu lokto. Ayu lokto, ayu lokto. Bubagra ayu lokto. Ayu lokto. Kendro ang 30 বছর কংগ্রেস ক্লাই ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট এসটি কংগ্রেস ni ang rajani karyokari nogoi এডিসিটি প্রাসাদ দফাবাই তংনা হনয় ang tini যোগদান নিও ত্রিপুরা মাঠ অসংনানি হামবাই আলোচনা যে তাবু 2000 তাবু 26 যে এডিসিটি বিধানসভা বিপেন দেবরমা হনয় যে খানাও বনি বুমা খানছে চুং গিয়াকো বিপেন দেবরমা নতুন তাফলে বডি নাই ইকা আনলে আনি খাচুকজা আনি লোকেল নি বরক আনি তাপক দীরেন্দ্র দেবরমা নবনি বিগত 5 বছরনি বনি সামংকা হাম আং নগৈ দङ अबन बागे आं बबाय हामजागै फायो ताइ कुबुइनि लामा बरं थानि दङ जे त्रिपुरा मथान थानि मतिन बुबाग्रान थानि कुबुइनि लामा दङ होननाय आं कुबुइबाय कुरंना होनाय फायो आं गबाय दंया आं चयतालबाय दंलिया होननाय आं बिजेपि नि यागार फागा आनि मदिका दिनाबारा देबरमा आं बुसाइनि मुथाय जगदीश देबरमा आं 3 नং वार्डनि एकजना बिजेपि नि मेम्बार दंमोन हामिया बंगपुरा कारण जों नि 21 नং जों जे एरिया बतंग माने जों आफ्रु जों बिजेपि न हामजागो हायफानो हामजागै दं मासे ताबु सागजरा बग जे सामुं जे मानमारक बग बगनि याक्तै बग बिसिं नालायो बिसिं बग बागलायो बिसिं बग बगनि मानथायरंग बग जत सुबिदा बग रुटि चाइ दङ जोंनि पन्चायत हायफानो जों नाय दङ नुहुरिनि सावा आबो सिका जों बुबाग्रानि आन्दार बुबाग्रा जों फेसबुक नुगो युट्युब नुगो बुबाग्रा सिनि बागै दखानि बागै सामथां दं माने जों बना हामजागो बेलायखे तामंगै जातिनि बागै जों मा ओंखारनाय ताबु जों मा वानसुगो कारण जों दखाना हामजायाखै जों कुनु जागा जों ताइ मानथाय गरै जों राजानो जों इ आनार चिन्हव जों हामजागो जों आगे सियानि बागै बुल खलायै जों अका सामुना तांमा जों ता पस्ताय दंगो सिनि जे बुकुंबारा दफाराव कारण सिनि मानथायनो बक्सनो रिमिया त्रिपुरा स्टेट गभर्नमेंट जुनो बक आदा दाखलाय तनो सिनि मानथायनो जों साननानै थांके जुनो बक उक्लगतनै जे सिनि मानथायनो बक इउज खलाय तंगो अनि सामुं असुनो बेले अनि बुमुंके एमनेके पारावखा अनि बिमला अनि सिनिवा बिमला देबबर्मा नै एमनेका अनि बुमुं कागज पत्रखाय सबि देबबर्मा अनि नगो 3 बुटार तंग आं राजानो बेलायखे हामजागै सिनि दीरेन्द्र ताखु नि बिसिंतै तिनि आं बबाय लुकजाक फाइका आपने बेले हामबाय नगो जतन प्रेस मीडिया रगनो अबं खाबले राजकान्दी एडिसि विलेज सगरीपारा 3 नং वार्ड तो देमसरा करसरा एडिसि कन्स्टिट्युएन्सि बे खबजाक ओ जागाव तिनि कुसुपुतार खामु 19 परिवार बा 19 फैमिली 73 वोटार्स तिनि बुबाग्रानि थानसानि मारिनो हामजागै बीजेपी याकारै बरक तिनि इप्रामथानि बानारम फाइका जों जतनो चिनि ब्लक प्रेसिडेंट चिनि YTF डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ताइ ब्लक सेक्रेटारि जतनि नेतृत्वनो जों बरकनो बुबाग्रानि मुंबाय लामसगैना हाका हामबाय एरिया तो आगेबो कपलाय ताबुक लोकरक साइमांखा जे এই बीजेपी पार्टी 7-8 বছর সরকার খালাयै শুধু বিরোধী দল ন সিমি एलिगेशन रिवै ब्लेम खलायै ताई उंगिया बरक कारण शिक्षित समाज जतन साइमांखा ए बीजेपी जुमला कारण जेटा गसिओ बर ए बीजेपी रक ए 8 बছर मुंसामुं खलायमानि करि आबन मगे तिप्रासारक शेष कक बुबाग्रा अंखाबे चिनि शेष कक हिनै बुबाग्रा न चिनि भविष्यत न रक्षा खलायनाय जों मासाय तंथं हिनै तिनि बुबाग्रा थानिबो बरक किफिलै फाइका आबनि बागै जों साइमानो जेन चिनि तिप्रा मथा नि बिसिंतै अ देमसरा कदुसरा जों आगिबो कपलाय तावबो कपलाय ताइबो कपलाय कतरं नायता आबसे कक हामबाय।